बाथ्राया जाहैबाय जे थांनाय 29 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो 27 आगस्टआव एबसु आरो एनडिबिनि मोनब्रै आफाद इउनाइटेड एक्स एनडिबि फराम जोङो जथायै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोङो स्पेसियली सावरायदों BTR एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सायाव आरो बिथाङा खोथा होदों जे BTRनि जि मोनसे मेजर दफा दङमोन 3.1 बे 3.1 गामि सोसननाय आरो गहपुरसिम सिमा बारायनाय बे बाथ्राखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय आरो खोथा बायदियै मैया आसाम एसेम्ब्लिनि जि बाजेट माने जि मोनसे एसेम्ब्लि सेसन सोलिबाय थादों बे एसेम्ब्लि सेसननि गिबि सानावनो अन रेकर्ड बिथाङा हाउसनि गेजेराव मोननै बाथ्राखौ स्पेसियली रायखांदों जे BTR गोजोन गोरोबथा 2020-27 जानुवारिनि बे एकर्ड बायदियै 3.1 गहपुरसिम जि सिमा बारायनांगौ सनितपुर आरो बिश्वनाथनि गामि सोसननांगौ बेखौ मावफुंनाय जासिगोन आरो लोगोसेनो कार्बि आंलंआव थानाय बर' फिसाफोरनि जि गोलाव समनि जि दाबि एबसुनि आरो बर' रायजो राजानि दाबि ST हिल मर्यादा होनांगौ बर'फोरखौ आमरि कार्बिखौ ST प्लेन मर्यादा होनांगौ बेखौ होनो थाखाय सरकारा खामानि मावगोन बे बाथ्राखौ अन रेकर्ड मैया बिथाङा फोरमायदों आरो खोथा बायदियैनो दिनै आसाम एसेम्ब्लि जादों आरो लोगोसे दा नैबे समाव आसाम केबिनेट सोलिगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि सोमावसारग्रा आफादजों सावरायनाय बायदियै बाउन्डारि कमिसन BTRनि जे एकर्ड बायदियै दानाय बे कमिसननि रिकमेन्डेसन बायदियै गिबि फेजआव 71 भिलेजनि सायाव जोङो गोथौयै गुवारै सावरायनाय जादों आरो गासै बिथिंखौ लानानै तन्न'यै जोङो रोखायै सावरायनाय जादों आरो बे 71 भिलेजनि सायाव नायबिजिरनानै दिनैनि आसाम केबिनेटनि गेजेरजों 41 गामिखौ बाउन्डारि कमिसना रिकमेन्ड खालामनायनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुरसिम BTRनि गामि एडमिनिस्ट्रेट भिलेज BTRआव इनक्लुड खालामनायनि थाखाय केबिनेट मर्यादा होगोन बिनि उनाव नटिफिकेसन ओंखारगोन आरो बिनि थाखाय दिनै जोङो इसोरनियाव आर'ज गाबदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोङो माने बिथांनि मुसुखायाव जोङो माने आलारि बाथि फोजोंनानै जों बिथांखौ मान बावदों आरो बे स्पेसियेल हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथि बड'फानि जि सिमां दंमोन संकष्ट सदिया बेखौ गहपुरसिम लांनायनि जि एजेन्डा बड'लेण्ड बा BTRनि सिमाखौ बारायनाय आरो बर' कसारि काउन्सिल जि गोदोनि नीलाचल दानि BKWSC बेखौ गामि नटिफिकेसन खालामनाय कार्बि आंलंनि जि ST हिलनि एजेन्डा बे गासैखौबो संबिधानिक भाबै मावफुंनायनि जि प्रक्रिया बे जिहेतु आरम्भ जाबाय आरो बे आसाम केबिनेटआ जाहाथे मोगथाङाव जाहाथे जाफुंसार महर मोनो मोगथाङाव बर' रायजो राजानि सिमाङा जाहाथे जाफुंसारो बेखौनो जोङो मोजां हास्थायनानै इसोरनियाव जों आर'ज गाबनायजों लोगोसे आसाम केबिनेटखौ जोङो दिनै बरायनायजों जोंनि जि मोनसे गोलाव समनि जि मोनसे हास्थायनाय लुबैनाय बे मोगथाङाव मोजाङै जाफुंसारथों दिनै जोङो बेखायनो बेयाव गेदारिं जादों आरो बे जि प्रक्रियानि गेजेरजों गिबि इनिशिएटिभ हिसाबै 41 भिलेजआ बेयाव माने नटिफिकेसन जागोन जोंनि रायलायनाय बायदियै 15 अक्ट'बरनि सिगां रिमेनिं माने 71नि आद्रा थानाय गामिया नटिफाइ जागोन आरो फेस मेनाराव नभेम्बर डिसेम्बर बेबायदि सोसनलांनायनि थाखाय 400-500 जिखिनि गामि दङ सनितपुर बिश्वनाथाव माने रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज FRC भिलेज आरो लोगोसे माने कामरुप दरं नलबारि बरपेटा धुबुरी बङाइगाव खोलाहा थानाय जि 95 डिसपुटेड भिलेज बेखौबो सोसननायनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावगोन होननानै खोथा होदों दा आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे प्लेटफर्मनिफ्राय बे मोनसे गिदिर इनिशिएटिभखौ लानानै बिथाङा मावफुंनायनि थाखाय जि प्रेक्टिकेल महर होनायनि जि इनिशिएटिभखौ बिथाङा दिन लादों बेनि थाखाय जों धन्यबाद बावदों आरो BTR काउन्सिलनि मुरब्बि CM प्रमद बर' बिथाङा बे गासै प्रक्रियाखौ सरकारनिसिम लाना थांनानै काउन्सिल सरकार आरो आसाम सरकार जि मोनसे इनिशिएटिभ लाबाय बिथांखौ धन्यबाद बावदों भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोना BTR एकर्डखौ आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय जि मोनसे स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जइन्ट मोनसे एफर्टआव बिथांमोना गोसो गुदुङै हाबा मावदों बिनि थाखायबो जों धन्यबाद बावदों दा बे जोंनि जागायजेननाय गोबांनियाव गोबां माखासे सोंलु गोबां माखासे दिनै माने केबिनेटआव मर्यादा मोननायनि उनाव गोबां कुइसन थानो हानाय जे जोंनि गामिया हाबगोन ना हाबा जोंनि ओनसोला हाबगोन ना हाबा बा बेखिनिल' मानो जाखो दा बे मोनसे बिगिनिं इनिशिएटिभ आरो बे दरजाया गेवनाय लोगो लोगो फेस मेनाराव बेयो हाबाफारिया जागोन बाउन्डारि कमिसना अलरेडि गासै
गामिफोरनि हिसाब निकासखौ तथ्य पातिखौ लाजोब्बाय आरो फेस मेनाराव जिहेतु माखासे इन्टारनेल आरो क्रिटिकेल इस्युफोर थाबाय दा बेखायनो फेस मेनाराव रिकमेन्डेसननि गेजेरजों नटिफिकेसना फैबाय थागोन बे खोथाखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा स्पष्टयै बुंदों बाउन्डारि कमिसनाबो स्पष्टयै खामानि मावगासिनो दङ आरो एबसुनि जाय मेम्बार खोरोमदाव औवारि बिथाङाबो बाउन्डारि कमिसनाव पजिटिभलि रल प्ले खालामनानै खामानि मावगासिनो दा बेखायनो जों मिजिंथिदों दिनैनि जि बिगिनिं बियो 100% बियो जोंनि थाखाय नङाब्लाबो नाथाय बियो मोनसे बिगिनिं इनिशिएटिभ गहपुरसिम एक्सटेनसन जानायनि जि मर्यादा BTR काउन्सिला जे गहपुरसिम सहैसिगोन दिनैनि समाव बियो सेटेलाइट मेनाराव बियो इनक्लुड जागोनब्लाबो लासै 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 बे खाथि खाथि साखाथियाव थानाय गामिफोरा जेला कभार आप जागोन आरो फुल फ्लेजेड कन्टिगुवास मेनाराव दिनै माने BTR नि बाउन्डारिया गहपुरसिम माने एक्सपान्ड जागोन जोंनि ओनसोलनि माने दिनैनि 40टा समस्तिया 60टा समस्तियाव मर्यादा मोनगोन दिनैनि मोनबा जिल्लाया 6-8टा जिल्लायाव मर्यादा मोनगोन आरो जोङो मोनसे गुवार आरो गोलाव ओनसोलखौ लानानै BTR बा 6 शिड्युलखौ एडमिनिस्टार खालामनो हानाय बे क्षमता बे एडमिनिस्ट्रेटिभ बे एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ आरो गासै फाइनान्सियेल पावारखौ मोननायनि जि मोनसे प्रक्रिया बे फाइनेलि मोनसे मर्यादायाव थांसिगोन आरो फैबाय थानाय नभेम्बर डिसेम्बराव जि लास्ट माने नैबे सरकारनि पार्लियामेन्ट सेसन जागोन बे सेसनाव BTR जि सुक्तिनि सायाव जि माने एमेन्डमेन्ट लाबोनानै बेखौ एक्ट अफ पार्लियामेन्ट आइननि मर्यादा बा आइनारि संबिधाननि मर्यादा होनांगौ बिनि थाखायबो जोंनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों BTR सुक्तिखौ आइन भाबै 6 शिड्युलनि बे माने बेन्दोङाव मर्यादा होनायनि गेजेरजों गासै बिथिंखौ जोङो मोनफुंनायनि थाखाय हाबा मावगोन बर' कसारी काउन्सिलनि गामि नटिफिकेसननि थाखाय जोङो हाबा मावनायनि थाखाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो गामि नटिफिकेसनाबो गोख्रैनो जागोन कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि मर्यादाया बेखौ लानानैबो माने जोङो सावरायबाय थादों आरो गोख्रैनो CM बिथाङा भारतनि नखर मन्थ्रि बिथांजों स्पेसियेल पलिटिकेल लेभेलनि डिसकासन खालामनायनि थाखाय जोंनो खोथा होबाय आरो बे गासै बाथ्राखौनो जों दिनै मोनसे गोजोननाय मोनसे गोग्गानाय आरो बे सुक्तिनि मोनसे देरहासारनाय बिगिनिं इनिशिएटिभ हिसाबै मेजर जिहेतु दफा दङमोन जे गामि सोसननाय सिमा बारायनाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि मर्यादा बर' कसारी काउन्सिलनि गामि नटिफिकेसन आरो समस्ति दानाय बे जोंनि मोनसे पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल जि प्रभिजन बे फाइनेलि मोगथाङाव जाफुंनायनि लोगो लोगोनो जोंनि जि बे एकर्डनि जि मर्यादा बे बेसेबांबा गोजौआव आरोबाव स्टेटास मोनगोन होननानै जोङो गोसो फोथायो आरो गोसो गोरबोजों जों बरायो गोजोन्थों सार जिहेतु गिबि मन्थ्रिया बुंदों जे सिमा बारायनायनि बाथ्रा बिनि सायाव जे उदाङै गिबि मन्थ्रिया फोसावजानायखौ लुबैयो नामा सार गिबि मन्थ्रिया दिनैनि केबिनेटनि गेजेरजों डेफिनेटलि बिथाङा टुइटारनि गेजेरजों फेसबुक वाट्सएपनि गेजेरजों आरो बिथाङा प्रेस मिट खालामनानै बे बाथ्राखौ फोसावगोन बा बे केबिनेटनि जि डिसिसन जाय बिथांमोना कनसार्न मन्थ्रि बिथांमोना प्रेस मिट खालामनानै बेखौ फोसावगोन आरो खोब गोख्रैनो दिनैनि आसाम केबिनेटनि जि माने केबिनेट डिसिसन बेयो जोंनि माने निउसाव बा मोगथाङाव बेयो फैगोन दा बेखायनो बे समाव जोङो बे केबिनेटनि जाफुंसार महर मोननायखौ लानानै जों दिनै बे हाबाफारिखौ मावफुंबाय आरो केबिनेटखौ जों बरायबाय गोजोन्थों थाथैबाय जोंखौ गुबुन मिरुनि आरो जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनखौबो साजायनानै दोननाय जेसेबां आलारि दङ बेवहाय फोजोंनो थाखाय बे आलारिखौ सोरगिदिं जे साजायनानै दोननाय जे जायगायाव आलारि बाथि फोजोंनो थाखाय साजायनानै दोनदों बेनि गासैबो थायो आब्रुथियै दुलाराय फरायसाफोरनि फोजोंखांनायनि उनाव जायफोर